So, gut. Tuh. Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खेबसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो दाखालिनि ब्लगावनो बुंखादोंमोन ना क'क्राझार बावखुंग्रि थांगोन एबार होननानै। स' दायो जोङो थांगासिनो मोनहैसिगोनानो। ओमफ्राय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड दं। ओमफ्राय नै आगै मुथुबो दङ, बेनिफ्राय उनावहाय हासबेन्ड दङ, बेनिफ्राय आरो नैबे आदा जोंनि दायो जोङो थांगासिनो। उनावहा लोगो मोनसिगोन मोनहैबाथाय। ओमफ्राय नै दायो जोङो फाइनालि बावखुंग्रि हाजो मोनफैबाय। मोनफैनानै जोङो गारिखौ दोनबोबाय एसे गोजानाव। ओमफ्राय दायो नै जोङो थाबाय थाबाय फैगासिनो। एकदम मोनफैनानै मोजां नांबाय। Double high. Mana huni beri tu huna kau kan? ओमफ्रायो जोङो एसे थाबनो सौहैदों क'क्राझार बे बावखुंग्रि हाजोआवहा। मानो होनना बुङोब्ला जोङो एसे थाबनो थांदों, थाब मोनहैनांगोन होननानै थाबनो थांदों आरोना जोङो। ओमफ्रायो आङो दायो बेखौ मोनफैखांनानैसो भइस डाबिं खालामबाय दङ नालाय मिथिखागौ आरो दायो आङो ना बेसेबां खस्थ' मोनदों। माने होमबाबो माने थांनो लुगैनाय जायगायावहा थांनानै फैनो मोनबा बिराद गोजोननाय मोनो, गोसोखौ बिराद मोजां मोनदों जोङो थांना फैनानै। खिन्थु गाखोनायावहा एसे एकदम गरम जाबाय आरो गोलोमजोब्बाय मानसिया। माने जोङो एसेबां गोजौ होनना सानाखैमोन आरोना, जा गोजौखा। एकदम गोलोमफ्रुलांजोबदों मानसिफोरा बयबो, आगैमोनाबो हाला हाला होनगासिनो दङमोन गाखोनानै। ओमफ्राय होमबाबो जोङो गाखोथारदों आरो एकदम गोजौसिम गाखोथारदों जोङो। दायो नै गाखोगासिनो, मोनहैलानो माथो। माला मोनहैबावगोनलै आब' होननानै सासेयाथ' आगै सासेया नैबे मट' आगैया जिरायबायानो बेयाव दसे जिरायनांसिगोन होननानै एकदम गोलोमफ्रुजोबनानै। ओमफ्राय आंबो लासै लासै थाबायगासिनो हाया हायानो। थेवबाबो थांथारगोन आरोना बिदि। जों एसे फुङावहानो थांदोंमोन नालाय, जों थांनाय समावहा बांद्राय मानसि इमान गैबाङामोन, दङमोन दंनाया होमबाबो एसेबां नङामोन। ओमफ्राय जिथिया जोङो गिदिंनानै फैदों बे समावहा बिराद मानसि थांदोंमोन आरोना। जों गिदिंना फैबासो बुहुद मानसि थांदोंमोन, बिराद लैहोर लैहोर मानसि थांसोदों। बिराद मोजां नांदों बयखौबो लोगो मोननानै। ओमफ्राय नै आंहा गाखोनोनो हालाय लांला, हमथानासो लांगासिनो हासबेन्डआ। ओमफ्राय जोङो गाखोबाबो मोनैनि नै बेयावहा माने थाइबें फानदोंमोन आरो एकदम गोजौआव। ओमफ्रायो मोनहैथारसिगोनबो होननानै जोङो नैबेयावहा माने
थाइबेंखौ बायनानै जाबाय आरोना ओमफ्राय सोरहाबाथ' बुदानो ओंखाम जाबोआखै आगैमोना ओमफ्राय खोमा रिंलायदोंलै आब' इदि होननानै माने बेखौ थाथ'नानै जाबाय आरोना थाइबेंखौ ओमफ्राय आरो गाखोफेराखै नालाय बिदि जाखायो गाखोबाय थानायफोरासो मालाय जेबो जाया जोंथ' आरो गाखोबाय थानाय जाया फार्स्ट टाइमसोबाव नालाय एसे बोरैबा मोनदों ओमफ्राय दसे थाथ'नानै जोङो ओमफ्राय नैयावहानो माने थाइबेंखौ जाबाय आरो बिराद गरमबोमोन नालाय अब्लाबो बिराद बार बारबाय थादों ओंखायनो माने बांद्राय एसे माबा मोनासै आरोना बांद्राय खस्थ'द्राय मोनासै बार बारा मोनबाथाय खस्थ' मोनगौमोन खोमा खिन्थु बार बारबाय थादोंना बार बाराबाथाय खस्थ' मोनगौमोन ओमफ्राय बार बारनायखाय मोजां नांबाय आरो गाखोनानै बोरै मोनदो गाखोनानै दायो ओमफ्राय आं थोन जाजोब्बाय ना गरम मोनदो बाखिथ' मोजाङानो मोनदो गाखोनानै ना ओमफ्राय जायगाफोरा मोजां मोनफैबाय गाखो मोनफैबायना जोङो सबसे गोजौआव गाखोफैबाय जोङो ओमफ्रायो बिराद गोलोमजोबखाबाय थेबाबो जों हाया गाखोनानै फैखाबायना ओमफ्रायो दसे जिरायनानै ओंखारलांफिननोसै आरोना दासो सफैदों इमान गोजान थाबाय सबसे गोजौआव मोनफैखाबाय जोङो ओमफ्रायो मेथाइ जानो होननानै लाबोबाय ओमफ्राय थांखाबाय बिसोरनि बेगाव सोरबा आगैमोन फैबावदों आरोना बिसोरनि बेगावसो थांफाजोब्बाय दायो ओरैनो बार जानानै जिरायनानै थांसै ना गाहायाव जाहैनोसै ओमफ्राय नैथिंजा नै गरमखा दायो जोङो दसे गोबावैनो जिरायबाय बेयावहा बिराद गोजौआव फैनानै जिरायफैबाय जोङो जि बार खोलो मोजां नांखादों थांनोनो बालायदों आरोना बिराद गोजौ गाखोना फैबाय नालाय बिराद बार बारबाय दंखायो जनानै जि मोजां नांखादों बुहुद गोबाव जबाय जोङो दायो थांनोसै ओंखारलांफिननोसै नै दायो जोङो ओंखारबोफिनगासिनो ओमफ्राय नै दायो फैनानै जोङो एसे गाहायाव मोनफैबाय ओमफ्राय नैयावहा आङो जा मोजां खोमानि सना फाननाय नुबाय आरोना ओमफ्रायो हासबेन्डआबो बुंबाय मा बावखुंग्रियाव फैनायनि माबा मोनसे लादो खोमायाव गाननाय सनाफोरखौनो बुंबाय आरोना ओमफ्राय नै गावनो बासिनानै होगासिनो आं दायो मोनसे लांनो होननानै सानबाय मोनसे माने आङो जरानियानो लाबोदों बे आखायाव लाबाय थानाय जरानिखौ लानानै फैनायसै आरोना आङो ओमफ्राय आरो नायबावदोंमोन आङो बे भिडिअखौ भइस डाबिं होनो सानाखैमोन बेनिफ्राय आङो होनो गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला बिराद हिन्दी सल' दामबाय थादों बिनिखायनो आङो भइस डाबिं खालामनो गोनां जाबाय आरोना नै दायो जोङो गाखोनानै मोनफैबाय ओमफ्रायो फांसनबो जागासिनो बेयावहा गुबुन हारिनि मोसानाय बिदि होगासिनो ओमफ्रायो दायो जोङो ओंखारबोबाय बिराद गरम मोनखाबाय थेवबाबो गाखोना फैनानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय नै सानैया माने गारियाव जनानै दङ ओमफ्राय नै आगै जोङो मेन टाउनाव थांसै औ जानो माबा मोनसे इमान गाखोना फैबाय गोजौ ना गासैबो बार बारखाबाय दं सान्दुं गोसाबाबो बार बारनायखाय एख' मोनाखै एक्सुलि ना बारा गरम मोनाखै बार बारबाय दंमोन दायो नै जोङो बाजै हटेलावहा हाबनो नागिरदों बाजै हटेलावहा हाबनोसै ओमफ्रायो जोङो माने फुङावनो फैनाय जादों नालाय रावबो जेबो जाबोनो मोनासै ओमफ्रायो आंखौथ' आं बुंनोनो नांला माहाबा थांनोबा एकदम माब्ला मोनहैगोनल' जाखायो आं जेबो जानायखौनो जाखाया फुङाव जुदि माहाबा फैनो ओंखारबोबाथाय जाखाया आरोना जानाय जाखाया ओंखायनो बिराद उखैनानै जल्दि हाबफैबाय जोङो नै दायो बाजै हटेलावहानो
ओमफ्राय आङो ओंखाम जानायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों आङो दिनैहाय आंनि साबस्क्राइबार बांसिनानो क'क्राझारनिखौ लोगो मोनदों आरोना नोंथांमोन बिनानाव आरो फंबाय आरो आदामोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरो आङो मोजां मोननायखौ जासिहरो आङो गोजोननाय मोजां मोननायखौ आंखौ एथबां अनदों नोंथांमोना एथबां आब' होननानै इमान मोजां रायलायदों जा गोजोननाय मोनदों आङो बे खोथाखौनो जों रायलायगासिनो नै ओंखाम जानायावहाबो हासबेन्ड आं आगैमोनाबो ओमफ्राय केमेरा लानाय गैयाना ओंखायनो नै दायो हासबेन्डजों आंखौ ज'ल' नुगासिनो आरोना ओमफ्राय जाबाय जोङो दायो ओंखाम बिराद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंखौ एथबां अननाय होदों नोंथांमोना एकदम आब' होननानै इमान मोजां मोनदों आङो नोंथांमोनखौ लोगो मोननानै एथबां अनो नोंथांमोना आंखौ थेंक इउ आरो एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबावबाय आङो नै दायो जाबाय जोङो ओमफ्रायो आगैमोन आरो हासबेन्ड बिसोरो जादों अमाजों अनला ओमफ्राय आंहा जाबाय ना आङो अमा जायाखै आं ना जादों ओमफ्रायो जाखांनानै बहा थांनाय जायो नायनोसै नै दायो जोङो ओंखाम जाखांनानै ओंखारबाय जोङो दायो नै हटेलनिफ्राय ओमफ्रायो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों जोङो दायो नायबाय था नोंथांमोना बावखुंग्रिनिफ्राय फैनानै मा होनो गौरां पार्कआव हाबलांनो नागिरदों खाथियानो जायो जिहेतु हाबलांनोसै आरोना फैनाय फासेनो नायलांनोसै गौरां पार्कखौ ओमफ्रायो आगैमोनाबो नुवाखैमोननो आगैमोन माने एक्चुलि आंबो नुवाखैमोन खोनाबायल' थायो ओंखायनो हाबलांनोसै आरो दिनैहाय थ'दो बिदिब्ला नोंथांमोननोबो खोन्थिफानोसै माने दिन्थिफानोसै जेसेबां हायो थ'दो खिन्था होदो माखासेखौ नेजों दं वाव बिगासा आंनि फट' माबाबानो जाबाय लाबोनानै ओ टिकट लेना है नै गौरां पार्क इज रिमेन क्लोज फट' लाजाबाय दं नै दे हट नायथानि गेलेनो मोनगोन ना मोना बायदिबा टिकेट लानाय हिसाबै जोंबो गेलेनो मोनगोन ना आयौ आं गैलाय गोरलै बायदिनो गेलेनो मोनगोन ना मोना जों आंना फंबायफोरा नायलाय लोगोफोर दे दा गोरलै गोजाखा गेलेनो मोनगोन ना मोना नामा केमेरामेन खेलानो र' पकरा दुगैनांगौमोनलै फुख्रियाव दुगै दे बे दलंनि नामखौ खोथाना होयोबा मा नाम सोरबा खोथा गौरां दलं आंनिखौबो साइज बुजारले Langsung deh, Bay. Oh, Mami. Oi. Này đi mà có buri ya kada. Đi mẹ ini buri ya. Ini kipe? Nain ba. नै दायो जोङो थाबायगासिनो एकदम थान्दा बार बारगासिनो ओमफ्रायो जोङो
ओंखारलांनोसै सानबाय आरोना न' फारसे माने लामा लानोसै सानबाय नङाब्ला एकदम मोनाहैगोन ना आरो लामायाबो गोजान क'क्राझारनिफ्राय एकदम पुरा बाक्सा थांफिननांगोन नालाय ओंखायनो जोङो ओंखारलांनोसै सानबाय आरोना लासै लासैनो नङाब्ला मोनागोन ना दिनैनि ब्लगखौ नै आगै मोनाबो आरो हासबेन्डआबो लादों सोरबा सोरबा ओमफ्रायो नै दायो जोङो ओंखारबोबाय पार्कनिफ्राय दायो न'सिम थांनोसै दायो जोङो थांनोसै नै गारियाव गाखोबाय थांबाय थानोसै मोनहैनायावथ' गोबाव लाखासिगोन जोङो मोनाबासो मोनहैखासिगोन दायो 4ता जाबायानो ओमफ्राय नै फैयै फैनानै जों एकदम मोजांनो दंफांबारि मोनफैलायबाय नै मा जागाथाय बियो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नङाब्ला बांद्राय गोलावबो जागोन नोंथांमोनाबो नायनोबो बर मोनगोन ना स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय बयनिसिमबो